हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर दिनै जों आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय जुदि नोंथांमोना सोंनायनि फिननायखौ 5 सेकेन्डनि गेजेराव हायोब्ला कमेन्ट खालामना फोरमायब्लानो जाबाय फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि क्वेश्चन नम्बर 1 आथोन गोरोबलायनाय माखौ बुङो बेनि एन्सारा जागोन हौवा हिन्जावनि आथोन गोरोबनायखौनो सरासनस्रायै आथोन गोरोबलायनाय बुङो। क्वेश्चन नम्बर 2 हिन्जावफोरनि आथोन गोरोबलायनायाव गोजोननायखौ माबोरै मोनथियो बेनि एन्सारा जागोन मेगन थाइनैया दै लाव लाव जायो आरो गोजोननायजोंनो हौवाखौ गले गले खुदुमो। क्वेश्चन नम्बर 3 हिन्जावफोरनि आथोन गेलेनो लुबैनायखौ माबोरै मोनथियो बिनि एन्सारा जागोन गले गले हां गोलाव गोलाव लायो। क्वेश्चन नम्बर 4 हिन्जावफोरखौ गोरबोआव दोननो थाखाय मासि जानायनि सानबेसे उनाव आथोन गेलेनो नांगौ बिनि एन्सारा जागोन सानब्रैनिफ्राय 7 साननि गेजेराव। क्वेश्चन नम्बर 5 बबे हादरनि हिन्जावफोरनि आहार बासाया बयनिख्रुइबो देरसिन जायो बेनि एन्सारा जागोन खोला आफ्रिका। क्वेश्चन नम्बर 6 माबादि हिन्जाव आथोन गेलेनो बादा होयो बिनि एन्सारा जागोन लोदो हिन्जावफ्रा। क्वेश्चन नम्बर 7 माबादि हिन्जावजों बिनि फिसाया जेब्लायबो गोजोनो बिनि एन्सारा जागोन जायनि आहार बासाया गिदिर गिदिर जायो। क्वेश्चन नम्बर 8 माबादि हिन्जावजों आथोन गेलेब्ला थै ओंखारो बेनि एन्सारा जागोन लाइमोन सिख्लाफोरजों। क्वेश्चन नम्बर 9 सिख्लाफोरनि गोथारथिखौ माबोरै सिनायनो हायो बेनि एन्सारा जागोन जो आथोना लामा गैयाब्ला गोथारथि होनना मोनथिनाय जायो। क्वेश्चन नम्बर 10 हौवासा गथ' जोनोम होनो थाखाय माबायदि आथोन गेलेनो नांगौ बिनि एन्सारा जागोन फारनैबो आथिंखौ दैखांना। लोगोफोर दिनैनि टप 10 आथोन बिगियाननि सोंनाय फिननाया बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अलावनो थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ लाबा नोंथांमोननिसिम सौहैयो। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे सोंलु सोंनो सानदों जुदि नोंथांमोना बे सोंलुनि फिननायखौ हायोब्ला कमेन्ट खालामना फोरमायब्लानो जाबाय जाय बिथाङा बे फिननायखौ होनो हागोन आं नेक्स्ट भिडिअआव बिथांनि मुंखौ मख'नाय जागोन। फैदो बिदिब्ला मा सोंलु सोंनो सानदों आं बेखौ बुंनोसै। सोंलुआ जाबाय खुदुमनाया मोनबेसे रोखोमनि थायो आरो मा मा नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट खालामना फोरमायब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। बाय बाय नेक्स्ट भिडिअ लाना फिन लोगो मोनफिनगोन।